बे गोलाव बोसोर जिथुमानि फोरोंगिरि मावनानै दिनै बे फरायसालियाव जानाखि गथ'फोरखौ फरायसा आरो फरायसुलिखौ फोरोंदों। दा बेहाय एक्सपिरियेन्स मोननाया जाहैबाय आङो माने गोबां माने फरायसाफ्रानो माने खायसे फरायसाफ्रा जाय फोरोंगिरिया फोरोङो दा बे फोरोंनायखौ गथ'फ्रा थाब थाब माने केपचार खालामनो हानाय नैबेखौ जोङो नुदों आरो किसुमान फरायसाफ्रा दङ फोरोंगिरिया फोरोंबाबो माने बे गथ'आ फोरोंनायखौ केपचार खालामनो हाया, माने गोसोआव लानो हाया दा बेखौ जोङो नुदों आरो बे जाहैबाय बे आंनि सायावसो सोनारबाय। दाथ' माने आङो साख्रिखाला जोब्बाय नालाय दाख्लै फरायसालिनिफ्राय गिबि गिबियावनो आंथ' बर' थुनलाइ आफादाव ओंखारखायो नालाय बर' थुनलाइ आफादनि आं सासे सोद्रोमाखा। दा बेवहाय आङो बर' थुनलाइनि जानानै माने समाजखौ फोसाबनायाव आङो रायजो राजाखौ मदद खालामदों आरो न'नि फारसेबो आंहा माने देग्लाय एसे फ्रि जाबाय हिसाबै आं देग्लायनिफ्राय गावनि हा दंखायो नालाय आं खेथि खालामनो सानदों आरो बेनो बे गोलाव समाव आङो बे गोलाव समाव बे 92निफ्राय आङो दा बेवहाय फोरोंगिरि हिसाबै गाहाय फोरोंगिरि बिबान लानानै मावबोदों। दा बे मावबोनाय समाव माने एफाबां माने जेंना मोनाखै मोननाया, खालि नैबेल' थाबाय आरो दा माखासे फरायसा आरो फरायसुलिफोरखौ आङो माखासे आद्रा थानायफोरखौ माने कमप्लिट खालामनो हायाखिसै। दा बेयावनो एसे गोसोआ गोजोननाय मोनाखै आरो गोजौ लेभेलाव थांनायाथ' दङ आंनाव, जेनेबा नैबे दिपक कुमार ब्रह्मआनो दा आंनि फरायसामोन। बियो आसाबारि एम इ स्कुलाव गाहाय फोरोंगिरि मावबाय आरो आंनिनो फरायसा नैबे मिथिसार इस्लारि होननाया दा बे आर्मिनो माबा नेभिनो माबायाव मोनहैबाय आरोखि, बे बावैसोनो जयेन जानो थांगासिनो दं। फोरोंगिरि जानानै आङो बेखौनो बोसोन होनो सानदों मा माने गारजेन जानांगौब्ला गावनि फरायसा माने गथ'फोरखौ बिमा बिफाया माबायदि जोथोन लानांगौ एबा फरायनायनि फारसे आजिखालिनि गथ'फ्राथ' बिमा बिफाया एसे गारजेन खालामाबा गाइड खालामाबा फरायनायाव लोरबां नालाय, दा बे हिसाबै आङो दहायबो एसे सिगाङाव बुंखाबाय आङो गारजेनफोरखौ माबायदि जानांगौ माने फरायनायाव माने गोबां माने नोजोर होनांगौ आरो माने नोजोर होआबा गाइड खालामाबा फरायसाफ्रा फरायनायाव दावगानो हाया आरो दा बेखिनिखौ आं बुंनांगोन आरो